क्रेजी मेन नोंसोरनि ब्रेननि खलथानि माबाया ब्रेननि तारा जजोबनाय गोजा जयदीप बर'नि भिडिअखौ नायनानै एकदम उदैफोरानो साजोब्बाय आंनिया रायलायनाय स्टाइल बुंनाय स्टाइलखौ नोंसोर ओरैबायदि रायलायना जि मिनिनो ओंखारखायो आं लोगोफोर नोंथांमोना नैबे जयदीप बर' होननाय सासे फेसबुक आइडि दं बिनि कमेडियानखौ नोंथांमोननि सिगाङाव होनो थांगासिनो भिडिअ मिनिनानै थैगोन लोगोफोर आं जा कमेडियान बायसो मोनखाबाय बिखौ ना बिथांनि रायलायनाय स्टाइलफोरानो बिदि नामा हमनो हाला अबे जायगानि आं हमनो हायादे ओमफ्राय नायबानो जाबाय स्क्रिप्ट जुलि नों प्लेबय बानो आं जानला मेनला सिख्ला लागोन नामा डोंट वेस्ट माय टाइम दिस इज फकास योर गोल डु यू आन्डारस्टेन्ड दैट आर यू क्रेजी मैन नोंसोरनि ब्रेननि खलथानि माबाया ब्रेननि तारा जजोबनाय गोजा जानला मेनला नुबानो सेंग्राफोरखौ प्रपज खालामनाय माबानाय इदि खोमा नोंसोर आं इदि नङा भाई आं इसोरनि बायसायाव टाइमबो लस खालामा आं डोंट वेस्ट माय टाइम दिस इज टाइम इज इम्पर्टेन्ट भेरि भेरि इम्पर्टेन्ट लाब गैया जानला मेनला इदिट खालामना लाब गैया नोंसोर आंखौ इदिट खालामनांला स' डोंट डु अके लोगोफोर नोंथांमोना नै जयदीप बर'नि एसे स्क्रिप्ट भिडिअ होनायखौ नुनानै मिथिखाबाय नोंथांमोनाबो जानो हागौ एसे मोजां मोनदों बिनि रायलायनाय मिनिनाय ओमफ्राय बुंनायफोरनि स्टाइलखौ नुनानै एसे बोरैबा टाइप मोनो होनबा ओमफ्राय आं नायनानै आं बिराद इन्जय खालामदो दे बिनि भिडिअखौ जिखियानो जा लोगोफोर आं बिनि भिडिअखौ मानो लाबोदो माने आं जास्ट माने मोजां मोनदों आरो न बिखौ माने एकदम फानि टाइप कमेडि टाइपनि मानसि नालाय बिनि बुंनाय स्टाइल ओमफ्राय मिनिनायफोरखौ आं बिराद मोजां मोनो ओमफ्राय रायलायनायखौनो बोरैबा ओरै हेल' गाइस ओरैबायदि बुङोना बिराद मोजां मोनो दे एकदम ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों जयदीप बर'नि माने बिदि एक्टिं खालामनाय बा जिखि जाया माने बे भिडिअ रायलायनाय स्टाइलफोरखौ माबायदि मोनदों एसे बुंबानो जाबाय मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामना हरबानो जाबाय ओमफ्राय जिखि जाया जोंनि फैला मेन्देला माने मेन्देलामोनखौथ' सिनायखायो आरो फैला मेन्देला बिदिनो थिग कमेडि टाइपनिबो भिडिअ खालामो बियो सेम टु सेम आरो ओरैबायदि ओमफ्राय आं सानो बिथाङा माने जुदि साक्सेस जानो दोंबा बेफोरबायदि फेसबुकाव खालामो माने भिडिअफोर माने कन्टेन्टफोर लाबोबाय थाया बिदिनो जौगालांबाय थागोन माने बुहुत मानसिफोरा अनसायो बिनि फेसबुक आइडिखौ माने बुहुत भिउसबो नुदों बिनिखौ ओमफ्राय लाइक कमेन्ट खालामो मानसिफोरा बिनि स्टाइलफोरखौनो मोजां मोनखायो नालाय ओमफ्राय सोरबाफोर जुदि माने बिदि फानि टाइप दा लोगोफोर जोबनायाव आं बेखौनो बुंनो थाङो आरो न माने सोरबाफोर जुदि कमेडियान माने प्रडाक्टफोर खुलिनायाव जुदि जयदीपखौ लानो गोसो दंबा लाबानो जाबाय बिराद माने भिउस फैगोन आरोबाव मोजां एन्टारटेनमेन्ट जागोन नायनो मोजां मोनगोन लोगोफोर ओमफ्राय जोबनायाव बेखौनो बुंनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच